खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुबुन गुबुन जिल्लाफोराव फरायसालिनि समखौ सोलाय-सोल' खालामनायनि उनाव गुदुं दुंखावनायनि थाखाय बिटिसिनि डाइरेक्टर अफ एडुकेशननिफ्रायबो फरायसालिनि समखौ सोलायनो थाखाय मोनसे बिथोनलाइ फोसावबाय बिटिआरनि सिङाव थानाय गासैबो सोरखारि फरायसालि प्रभिन्सियेलाइज्ड आरो सोरखारि नङै एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि स्कुल गासैनिबो फरायसालिफोरनि समखौ सोलायनानै होबाय गोदान समया एलपि स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेनगोन आरो सानजौफु 12 रिंगासिम जागोन इउपि स्कुलनिया फुंनि 7:30 रिंगायाव जागायजेननानै सानजौफु 12 रिंगा 30 मिनिटसिम थागोन हायर सेकेन्डारि आरो हाई स्कुलफोरनिया 7:30 रिंगायाव जागायजेनगोन आरो 1 रिंगासिम थागोन मख'नो गोनांदि फरायसालिनि बे गोदान समया दिनैनिफ्रायनो जागायजेनगोन आरो गोदान बिथोन ओंखारजासिम थागोन ब्रिजडेन घन्टानि उनाव ओडिशायाव जानाय रेल जाब्रबथायनिफ्राय आसामनि सासे सुबुंखौ जोखोम जानाय हालोदाव रैखा खालामनो हादों ओडिशानि बालासर जिल्लायाव गंथाम रेलगारिनि गेजेराव जाब्रबथाय जानायखौ जों बयबो मिथिगौ गिख्रंथाव रेल जाब्रबथाय जानायनिफ्राय एसडिआरएफ एनडिआरएफ आरो सिकिउरिटि हान्जाया रैखा खालामनाया ब्रिजडेन घन्टा बारलांबाय ब्रिजडेन घन्टानि उनावबो रेल सिंनिफ्राय जोखोम जानाय हालोदाव बोखांनो हादों आसामनि सासे सुबुंखौ मुङा दुलाल माजुमदार बिथाङा लखिमपुरनि उत्तर बरबिलनि थागिबि ब्रिजडेन घन्टा रेलावनो नांथानानै दंमोन बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला रेल जाब्रबथाय जानाय लोगो लोगो बिथाङा गाव गाखोनाय रेल डाब्बानिफ्राय गनानै गुबुन मोनसे डाब्बाजों होसिनहैजादों साननैसिम रेलजोंनो होसिनजानानै दंमोन बिथाङा दा रैखा खालामग्रा हान्जाया बिथांखौ जिउ थानाय थासारियाव बोखांनो मोनबाय नाथाय गोब्राब जोखोम जानायनि थाखाय फाहामथाय होनो बालासर जिल्लानिनो गंसे देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों बिथांनि अनगायैबो कलाइगावनि हाफिजुर रहमानाबो न'आव सफैफिननो हाबाय रेल जाब्रबथाय जानायनि उनाव जिउ रैखा मोननानै हाफिजुर रहमानजों लोगोसे सामुआलिया गावनि न'आव सफैफिननो हाबाय जाब्रबथाय जानायनि उनाव हाफिजुर रहमाननि जेबो खौरां मोननो हायैलाय हाफिजुर रहमाननि नखरनिफोरा ओडिशा फारसे नागिरनो थांबायमोन दा बिथाङा न'आव फैफिननो हाबाय जाथायनिफ्राय जिउ रैखा मोननो हानायनि सोमोन्दै हाफिजुर रहमाना फोरमायथिनाय बायदिब्ला बेंगालुरुनिफ्राय बेंगालुरु हावड़ा सुपारफास्ट एक्सप्रेस ट्रेनजों न' फारसे बिथाङा फैगासिनो दंमोन जेराव बिथाङा मबाइल नायै नायै फैगासिनो दंमोन उनाव मबाइलखौ चार्जआव होनाय लोगो लोगोनो करमण्डल एक्सप्रेसआ बिथांमोन गाखोनाय डाब्बायाव सौख्रांफैदों जायनि थाखाय बिथांमोननि डाब्बाया बेलथायदों बेलथायनायनि उनाव सोरगिदिं जेरैथिंबो सुबुंफोरनि गोथै देहाखौ नुनो मोन्दों ओजोंहाय जाब्रबथाय जानायनि थाखाय मबाइल आरो बेग गासैखौबो मोननो हायाखै उनाव लोगो सामु आलिनाव जि एसे रां दंमोन बे रांजोंनो न' फारसे फैफिनदों होननानै फोरमायथिदों बिथाङा फारसेथिं गुदुं दुंखावनाया बारा जादों आरो गुबुन फारसेथिं रायजोआव मोब्लिबनि बिलाबो बांदों बेनि गेजेरावनो रायजोआव मोब्लिबा 24 घन्टा थानायाथ' गोजाननि खोथा नाथाय मोब्लिब बिल बांनायखौ लानानै सोरखारनावबो जेबो राहा गैया जायनि थाखाय मोब्लिब बिलनिफ्राय रेहाय मोननो थाखाय दंफां सिङाव थानो बोसोन होदों आसामनि सासे मानगोनां एमएलए आरो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी बिथाङा बुंथिदों दि फांखा सालायनो नाङा दंफां सिङाव था अब्ला खरसाया खम जागोन सोरखाराबो जेबो राहा गैया मानोना सोरखाराबो मोब्लिबखौ कम्पानिनिफ्रायसो बायो कम्पानिनिफ्राय मोब्लिबनि बेसेना गोबां जानायनि थाखायनो सोरखारा बे रांखौ होनो थाखाय रायजो राजानिफ्रायनो लानो गोनां जायो होननानै बुंथिदों बिस्वजित दैमारीया ओजोंहाय बिस्वजित दैमारीनि बे बोसोनखौ बजबनो हायाखै रायजो राजाफोरजों लोगोसे बेरेखा दोलोआबो बिस्वजित दैमारीया गिबियाव गावनि एसिखौ बन्द खालामनानै बिफाङाव जिरायफैग्रोनानै दिन्थिथों आरो बिथाङा बिसि फिसाखौबो न'नि एसि बन्द खालामनानै बिफां सिङाव लाबोनानै दिन्थिफैग्रोथों अब्लासो बिथांनि बाथ्राखौ मानिगोन होननानै फिनजाथाय होदों टिएमसिनि दैदेनगिरि रिपन बरा बिथाङाबो लोगोसे रिपन बरा बिथाङा बुंथिबावदों दि बिथांमोनहा रायजो राजाफोरखौ इनसाल्ट होयो बिथांमोनहा अहंकार जाबाय बिथांमोनहा जि बुङो बेनो थार आरो बेखौनो रायजो राजाफ्रा गनायनानै लानांगौ होननानै सानो होननानै बुंथियो रिपन बराया मे दाननि जोबनायावनो होनो गोनांमोन हायर सेकेन्डारिनि फिथाइखौ नाथाय मे दान जोबलांबाय आरो जुन दान जागायनानै 1 सप्ता जानायनि लामायाव नाथाय दासिमबो हायर सेकेन्डारि आनजादनि फिथाइया गैया जायनि थाखाय फिथाइ मोननो हांखुर जानानै दं फरायसाफोरा नाथाय फिथाइ फोसावनो थाखाय आरोबाव 1 सप्ता समय नांबावनो हागौ होननानै बुंथिबाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथांनि अनगायैबो
रिजाल्टआ माला होगोन बेनि सायाव डक्टर रनज पेगु बिथाङाबो जेबो रोखायै बुंथियाखै। जायनाखि हायार सेकेन्डारिनि फिथाइ फोसावनायनि अक्ट'आ बारलांबाय फारसेथिं माब्ला फिथाइखौ फोसावनानै होगोन बेनि सायावबो सोरखारा दासिमबो जेबो रोखा फोरमायथिनानै होआखै। बेखौ लानानै फरायसाफोरा गोबां हांखुर जानानै थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रि बिथाङा माजुलियाव दावबायहैदोंमोन, जेराव फरायसाफोरा हायार सेकेन्डारि फिथाइनि सोमोन्दै सोंदोंमोन। बेयावनो बिथाङा बे फिननायखौ होदों। बेनि अनगायैबो 3 लाख सेल्फ हेल्प ग्रुपनि 30 लाख सोद्रोमाफोरनोबो 10,000 राङै होनो थाखाय थांखि लानायखौ फोसावदों बिथाङा। जौगानायनि खामानि मावनो थाखाय गाव गावनि आथिङाव गसंनो थाखायनो सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोमबो आइजोफोरनो 10,000 सोरखारा होगोन होननानै फोरमायथिदों बिथाङा। फैगौ 9 जुनाव गंफ्रोमबो बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरा गोसोम बेज गाननानै आसाम सोरखारनि हेंथा खुद्रिनाय हाबाफारि लागोन। बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो गुदि बर' फोरोंगिरि आफादा जयैनो मोनसे जथुम्मा जिरायदोंमोन, जेराव बिथांमोनहा बे थांखिखौ लादों। आसाम सोरखारा बर' बिजों आरो गुबुन गुबुन बिजोंफोराव थाखो 6 निफ्राय बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि रावै फोरोंथाय होनो जि थांखि लादों बेखौ हेंथा खालामनानैनो फैगौ 9 जुनाव गासै बर' बिजोंनि फरायसालिफोराव फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरा गोसोम बेज गाननानै खुद्रिनाय हाबाफारि लानो थांखि लादों। बिथांमोना फोरमायथिदों दि बर' बिजों आरो गुबुन बिमानि रावनि बिजोंफोराव जि इंराजि राव जाबसिननो नागिरदों बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रिजोंबो सावरायबाय। नाथाय बिथांमोना जेबो गोसो होआखै होननानै फोरमायथिदों। जायनाखि जोंनि रावा 90 फारियाव हाबखानाय आरो जों गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो जोंनि बर' बिजोंखौ मोननो हादों, बेनिखायनो बेखौ खोमानानै लानो हाया। मानोना आसाम सोरखारनि बे पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामोबा लासै लासै बर' बिजोङा जोबस्रांलांगोन आरो इंराजियासो फैगोन। नाथाय जोंनि हारिनि राव, हारिमु, थुनलाइनि सिनायथिखौ जों माब्लाबाबो खोमानानै लानो हाया। बेनिखायनो 9 जुनाव आसाम सोरखारनि हेंथा खुद्रिनाय हाबाफारि लादों। बेजोंबो आसाम सोरखारा सावरायनो गोसो गैयाब्ला 15 जुनाव फुंनि 11 रिंगानिफ्राय 1 रिंगासिम गासैबो जिल्लानि गाहाय मावख'आव धर्ना होनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। गोरिब थाखोनि सुबुंफोरा जाहाथे बोसोराव 5 लाख रांसिम बेसेन नाङालासे फाहामथाय लानो हायो, बेनि थाखाय उदालगुरिनि डिमाकुसियाव आयुष्मान कार्ड रानदों, जेराव बाहागो लादों बिस्वजित दैमारी बिथांजों लोगोसे जिल्ला बेंगिरि डक्टर सातनेक सिंह बिथां, लोगोसे मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारी आरो माखासे। गोरिब थाखोनि सुबुंफोरनो 5 लाख रांसिम बेसेन नाङै फाहामथाय होनो थाखायनो PMJAY बिथांखिनि गेजेरजों आयुष्मान कार्ड राननानै होदों। बे हाबाफारिनिफ्राय बिथांमोना फोरमायथिदों दि आसाम सोरखार आरो मिरु सोरखारनि नाजानायजोंनो प्रधान मन्त्रि जन आर'ग्य योजना बिथांखिनि गेजेरजों आयुष्मान कार्डखौ रानदों। जायफोरा रेशन कार्ड दङ आरो आधारजों लिंक दं बिथांमोनखौ थांखिनानै बे कार्डखौ राननाय जादों। उदालगुरियाव 5.8 लाखसो मुलाम्फायारिफोर दं। बेनि मादाव 4 लाखनिखौ KYC खालामखाबाय होननानैबो मिथिहोदों बिथांमोनहा। गुवाहाटीनि सिलसाखौ ओनसोलाव बर' आरो मिसिंफोरखौ होस्रांखांनायनि उनाव फिन 10 अक्ट'आव होस्रांनो आसाम सोरखारा जि थांखि लाबावदों बेनि हेंथा खालामनानै गुवाहाटीनि सिलसाखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा केन्डेल लाइट मार्च खालामदों। लोगोसे आसाम सोरखारनि हेंथा खुद्रिनानै आसामनि गुबै थागिबिफोरखौ होस्रांनानै हाराहास्ति खालामनायखौ बन्द' खालामनो थाखायबो बिथांमोनहा दाबि खालामदों। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिदों दि आसामनि सिलसाखौ जेब्ला बर' आरो मिसिंफोरखौ होस्रांदोंमोन अब्ला होस्रांजानाय सुबुंफोरनि खहा जानायखौ होनो खोथा होदोंमोन आरो थांनानै थानायनि राहा खालामनानै होनो थाखायबो खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो सासेबो सुबुङानो खहा जानायखौ मोनफिननो हायाखै आरो थांनानै थानायनि जेबो राहाखौबो मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। आरो आसाम सोरखारा आसामनि गुबै थागिबिफोरखौ होस्रांनानै जि इनाय खालामदों बेखौ माब्लाबाबो गनायनो हाया। आसाम सोरखारा कर्परेट हाउस, जिन्जार हटेल आरो रयेल प्लाजाफोरखौ होस्राङाखै, फिसा फिसा सुबुंफोरखौसो होस्रांगासिनो दं होननानै खुद्रिदों बिथांमोनहा। गहपुरनि बरघुलियाव बारहुंखा बारनायनि थाखाय साफ्रोमबो सुबुङानो थानो थाखाय न' गैजायै जादों। जाय समाव रायजोआव गुदुं दुंखावनाया बांदों, गुदुंनि थाखाय बबाव थागोन, मा खालामगोन बेखौ साननानै आगोर मोनाखै। बेराफारसेथिं अखा गैया। बे समावनो गहपुरनि बरघुलियाव गिथावना बारहुंखाया बुखारनानै लांदों न'फोरनि थिं। खायसेनिया न'नि इन्जुर बिरखारलांजादों आरो खायसेनिया थिं बिरखारलांजादों, जायनि थाखाय थानो थाखाय न' गैयै बायदि जादों। बेनि अनगायैबो गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गुबुदों, मोब्लिब खुन्थियाफोराबो गुबुदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव मोब्लिब गैयै जादों आरो मोब्लिब गैयैनि थाखाय जानो लोंनो दै गैयै जादों। बेबायदिनो बारहुंखा बारनायजों गहपुरनि बरघुलियाव गोबां सिलिंखार जादों।
जोबनायाव जायफोरा मटरसाइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटरसाइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन, जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे गंनै हेलमेट, गोजाम मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटरसाइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटरसाइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 7026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।